दिनैनि समाजाव गाज्रि नेचारनि गथ'फोर, जेरै जों लाजिनो रोङै, अगियान, अमान्य परिबेसफोरजों जायफोर गथ'फ्रा गावसोरखौ दैदेननो हमदों, बे बिसोरनि दाय नङा। बिनि दाया उन्दै समाव बिसोरनो सत नितिनि आसोल जि मोनसे सक्ति, साननायनि, सिन्था सरसानि, बेखौ पेरेन्टसफ्रा इन्ट्रडिउस खालामनो हायाखै। आं दिनै मोनसे सोदोब मेचुरिटि, मेचुरिटि होननाय मोनसे सोदोब दङ, जायखौ जों बयबो मिथिगौ, जायखौ जोङो बेंकिं प्रसेसफ्राव बांसिनै बाहायनाय जायो आरो जायखौ जों बांसिनानो बेखौ बेंकिं प्रसेसआव बाहायजाग्रा सोदोब होननानैनो सादा सिदा मानसिफ्रा बुजिनानै लायो। बे सोदोब मेचुरिटि, आं बेखौ लानानै फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो सिगांदों। जों मानसिफोरा गोबां बिथिंजों जिबनावहाय राफोद जानो नांगौ थांनानै थानायाव। जायखिजाया बिथिंजों जायाखै मानो, सोलोंथाइ बिथिंजों रोंगौसार जानो नांगोन, मोजां आबुङै रोंसारनाय बेक्ति जानो नांगोन। जोङो जुदि माबा मोनसे हाबा मावो, बेफार बानिज्यआनो जा, थांनानै थानायनि माबा मोनसे खामानियानो जा, जिखि जाया बिथिङाव जों बेहाय साफा साफा राफोद, गावखौनो गाव गावनि सायाव मोजां फोथायथि गोनां, मोजां दायबद्धताखौ बुजिनो हानाय बिदि बेक्ति जों जानो नांगोन। दा बेबायदिनो जोंनि थांना थानायाव, जोंनि संसार जानायाव, जोंनि संसार खुंनायाव, न'खर संसार दैदेननायाव जों बेयावबो जोङो साफ्रोमबो गावबा गावनि थाखाय गावबा गाव राफोद जानो नांगोन। नैबे थासारिखौ टटेल जिखिनि मोनसे गावखौ दैदेननायनि जि मोनसे साननाय हनाय, गियान, बेबस्था बा एबा दायबद्धता रुजुननाय बा गावखौ नंगुबैयै नंगौ लामाजों दैदेननायनि सासे बेक्ति हिसाबै, समाजनि सासे बिबानगिरि, समाजखौ लानानै, गावनि न'खरखौ लानानै, हादोरखौ लानानै, रायजोखौ लानानै, गासैखौबो लानानै सासे गावखौ संसाराव, बे मुलुगाव आंहाबो बेफोर गासैबोनि प्रति मोनसे बिबान दं, बेखौ रुजुननानै बा बेखौ साननायजों गावखौ दैदेननो हानायनि जि मोनसे जग्यथा, जि मोनसे थिंकिं एटिटिउड, बेखौ जाय समाव आबुङै मोनसारनाय, जाय समाव आबुङै बुजिसारनाय, जाय समाव बे गासै गियानखौ आबुङै बाहायसारनो हानाय सम, बेखौ जोंनि जिउनि मेचुरिटि पेरियड हमनाय जायो। मेचुरिटि। दा आं बेजों माखौ बुंनो नागिरदों जे जों बयबो मिथिगौ, दिनैनि जाय गथ' बे गाबोन सासे लाइमोन जागोन। बे बेक्तिया लाइमोन जानायनि उनावहाय मोनसे सम फैगोन बेहा जे हयथ' हाबा जागोन, संसार जागोन। बेनि उनावहाय हयथ' बिमा बिफा जागोन। बेनि उनाव हयथ' बेबायदिनो गावनि थांनानै थानायनि बिभिन्न बायदिसिना परिबेसफोरखौ लानानै थांना थागोन। जायफोरा बिमा बिफा, बिसोर मालाबा सानसे बिबै बिबौबो जागोन। जायफोरा बिबै बिबौ, बिसोरो गावसिनि सम बोथोरखौ लानानै हयथ' मालाबा बिमायं सियायंबो जागोन। जोंनि बैसोफोरा, जोंनि बिबानफोरा बिदिनो बाबेनलाङो। उन्दै समाव उन्दैयानो, जेब्ला समाव लाइमोन जाबाय, होमबा जोंना दायबद्धताफ्रा गावबा गाव बेक्तिनि थाखाय फैजेनबाय। जेब्ला समाव जोङो बिमा बिफा जाबाय, होमबा संसारिक परिबेसफ्रा आरो गोबांसिनै जोंनि जिबनाव एबा जोंनि खर'आव, जोंनि लाइफआव बांसिनै बार्डेन फैबाय। बेबायदिनो समजों लोगोसेनो बे जोंनि जि रेसपनसिबिलिटिफोर, जोंनि देरनायजों लोगोसे जोंनाव सानफा एफा जोंनि गासै बिबानफोरा बारायबोयो आरो बै बारायबोनानै गासै समफोरखौ हेन्डेल खालामनो हानाय, गासै जिखिनि जोंनि थांनानै थानायाव। बे जोंनि देरनायजों लोगोसे जोंनि खर'आव बा जोंनि जिबनाव फैनाय बिबानफोर, सासे मानसि हिसाबै बेफोरखौ मोजां हेन्डेल खालामनो हानाय बे राफोद गियानि बेक्तिफोरखौनो साफा साफा पारफेक्ट मेचिउर बेक्ति होननानै बुङो। बेबायदि बेक्तिफोरा गावनि मोजां, समाजनि मोजां, हादोरनि मोजां, न'खरनि मोजां, बे गासिबो मोजां होननाय बुस्थुखौ मावनो हानाय गुना थायो। बे जाबाय पजिटिभ साइड। आरो नेगेटिभ साइडजों जुदि जों थाङोब्ला, बेबायदिनो उन्दैनिफ्राय देरनायजों लोगोसे जुदि जोङो नेगेटिभ एटिटिउडफोरखौ जुदि जों डेभेलप खालामनानै लाबोयोब्ला, होमब्ला जोंनि बे नेगेटिभ सिन्था सरसाफोरा, नेगेटिभ जिनाखि जोंनि माखासे बेबहारफोर, बेफोर माने सिन्था सरसाया नेगेटिभ जाबा बेबहाराव रुपायन जायो आरो बेबहाराव जुदि नेगेटिभ जाबायब्ला बिनि कर्मफोराबो, बिनि मावनाय दांनाय गासिबो खामानिफोरा नेगेटिभ जायो। बेखायनो जोंनि साननायजोंसो जोंनि गासै जोंनि पार्सनेलिटिफोरा सोमोन्दो गोनां, गियानजों सम्पर्क थायो। जोंनि व्यक्तिगत सिन्था सरसा गियानफ्रा जेरै जोंनि सिन्था सरसाजों लोगोसेनो जोंनि मावनाय दांनाय बेफोरो बेबायदि महर लायो। आरो लास्ट पर्जायाव सिखाव जानानैथ' रावबो जोनोम जाया आरो गेदेरखा गोलावखा जानानैबो रावबो जोनोम जाफैया। बे जोंनि जा मोनसे प्लेटफर्म, जोंनि उन्दै समनिफ्राय मोनबोनाय जिखिनि जोंखौ फेदेरनाय फोलावनायनि प्लेटफर्म, बेयाव थानानैनो जोंनि पार्सनेलिटिफ्रा जायो। बिदिनो देरबा सोरबाया गाज्रि सिन्थानि गेजेरजों देरनाय मानसिफोर गाज्रि कर्म मावोब्ला जोंनि पार्सनेलिटिया गाज्रि जाबाय आरो जोंनि सिनायथिया बे समाव गाज्रि। सिखावब्ला सिखाव, लुच्चा बा लुच्चा, बेबायदिनो पन्डित बा पन्डित, रिसिमुनि बा रिसिमुनि, सोरबा फोरोंगिरि बा फोरोंगिरि, सोरबा समाजनि सासे इन्टेलेक्सुयेल, मोजां लेभेलनि इन्टेलेक्सुयेल बा मोजां लेभेलनि इन्टेलेक्सुयेल, बे सिन्था सरसाफोरजों लोगोसेनो बे जोंनि सिनायथिफ्रा जायो। दा आं नैबे बुस्थुखौ लानानै एसे बाथ्रा नोंथांमोननो दिनै शेयार खालामनो सिगांदों। भिडिअआ खुब गोलाव जानाय नङा। आं सर्ट भिडिअनि गेजेरावनो जाखिनि हायो सर्ट टाइमनि गेजेरावनो बाथ्राखौ डिसक्लस खालामनो सिगांदों। अननानै नोंथांमोना बाहागो लाफादो। जे जों मिथिगौ, बे सरासर जगतआव, नैबे मुलुग संसाराव जे खोमसि आरो सोरां जायो। जेब्ला समाव सोरां जायो, माब्ला सोरां जायो? जेब्ला समाव साना सानजाथिंजाय ओंखारबोयो। सानजाथिंजाय साना जेब्ला लासै जौबोबाय, सान ओंखारनायनिफ्रायनो सोरांनाया जागायजेनो। दा बेबायदिनो जोंहा सोरांनो गोनां बेनो, जों जेरै उन्दैनिफ्राय देरबोयो, जों जेरै उन्दैनिफ्राय लासै लासै जोनोम जानायजों लोगोसे ग्रेजुवेलि सम बोथोरखौ लानानै लासै देरबोयो, बेबायदिनो सानाबो प्रिथिबियाव जेब्ला नुजाजेननाय सम, बेनि नुजाजेननाय समा जोनोम जाजेननाय अबस्था बायदि। बै समाव जों साननि जोंनाय, साननि बिदुं, बे गासैबो साननि मोदाननाय, बे गासैखौबो बिराद गोसो बायदि नायनो हायो। बे समाव जों मेगन बोलानानै, मोजां मेगन फुवारनानै जों नाहरनो हायो, समायना नुयो, गोसो जायो गेलेनो, गोसो जायो गोबानानै लानो। बे जोंखौ जोबोद मोजां मोनसे मा होनो बेखौ, रंजानाय जों बे समाव अनुभब खालामो सानजौथिखौ नायनानै। नाथाय मा जाबाय, बे समानो थाबाय थाया। साना बिदिनो लासै जौबोलांगोन। 6था, 7था, 8था, 9था, 10था, 11था, 12था, 1था, बिदिनो समजों लोगोसे माने जोंनि बे साननि जि मोनसे हिट, जि मोनसे मोदाननाय, जि मोनसे बिनि बिदुं, एनार्जि, बे गासिबोआबो बेजों लोगोसे देरनायजों लोगोसे रानलांफाबाय थायो। जों जाय सानखौ गोरलै अबस्थायावहाय खाथियाव थानानै मेगन बोदलानानै नायनो हायोमोन, बे सानजथिया, बे साना नाथाय मा जाबाय? जेब्ला समाव बियो आबुङै हिट जाबाय, जेब्ला बियो आबुङै मोदानफबजोब्बाय, जेब्ला समाव बे आबुङै एनार्जि जाबाय, बे समाव जों बेखौ आरो मेगन गोजायै गोलाव सम नायनो बा नायनो हानाय बा बेखौ नायबाय थानो हानाय जोंनि मेगननि सक्तिया जालिया। मानोना बे समाव बेहा गावहानो जोबोद राफोद आरो जोबोद गोरा जाबाय। बेबायदि। नाथाय जों उन्दै जेब्ला समाव बे गोरलै सम, साना जेब्ला नुजाजेननाय सम, बे नुजाजेननाय समाव हले बेजों जों गेलेनो हायो। बेखौ जों जेरै ओरैनो जों जेरै नायनो गोसो बिदिनो नायनो हागोन, जेरै नोङो थानानै नायगोन बिदिनो नों नायनो हागोन। बे अबस्थायाव बिदि जायो। दा बेबादिनो बे सम फारिबादिनो सयं साना बे सरासर जगतखौ दैदेननो थाखाय जेरैहाय बेबायदि परिबेसनि गेजेरजोंनो गावनो प्रकास जादों, बे सरासर जगतनि गासैबो जिबिफोराबो बेबायदिनो। जोंनावबो जोनोम दङ, जिबिफोरनावबो, जोंनावबो देरनाय लावनाय दङ, जोंनावबो मोनसे मेचिउर पेरियड दङ, मेचिउर टाइम अफ लाइफ, जाय समखौ जों मेचिउर, आं दहायबो बुंखांबाय, बे दङ। समजों बोथोरजों लोगोसे बिदि फैयो। दा बेनिखायनो नैबेबायदि परिबेसजों जों उन्दै समाव गथ'फोरा जेब्ला जोनोम जाजेनो, बे जोनोम जाजेननाय समाव जों मानसिफोरा, जों बिमा बिफाफोरा, जों बुजिनाय बेक्तिफ्रा, जों जायफोरखौ साफा साफा जोथोनगिरि, गारजेन होननानै गावखौ मिथिगौ, साफ्रोमबो जों जोथोनगिरिफ्रा, गुबैयै बिमा बिफाफोरा बे गावनि फिसाखौ बे उन्दै समावहाय बेबायदिनो जोनोम जाजेननाय समाव जेरै ओरैनो लालन फालन खालामनो हायो, नों जेरै खालामनो लुबैयो। बे समाव, उन्दै समाव नों जुदि फिसाखौ बुङो जे बाबा थु बिबार बागानाव थांनि बाबा, दिनै नोंखौ आं बिबार बागानाव बिबारफोरजों रंजाहोनो। सोरबाया बुंबाय, बाबा थु दिनैहाय जोङो गंसे जौ दखानाव थांनि। सोर मालाबा बुंबाय नोङो बाबा, बा सोरबाया बुंबाय दे बाबा थु दिनैहाय जोङो गंसे मन्दिराव थांनि। मालाबाहाय बुंबाय नोङो, बाबा थु जोंहा दिनै दखानाव थांनि, हाथायाव थांनि, सिनेमा हलाव थांनि। नोंनि फिसाया बे उन्दै समाव नोंनि बुंनाय, नोंनि डिसिसन लानाय मोनसेबो नोंनि डिसिसनफोराव मालाबाबो बियो ना होननानै बुंनाय नङा। बे समाव बे ना होननानै बुंनो हानाय गुन जायाखै। बे उन्दै, बे बेखौ बुजियाखै। बेखायनो बे समावहाय बे गथ'नि देरनायजों लोगोसे जोंहा गोबांखिनि खामानिखौ जों मावनो हायो। जेरै बे उन्दै समाव जेबोखौनो बुंनो हायाखै बा बुङाखै, बे समावनो बिमा बिफाया जेरै ओरैनो खालामनो हायो। बेखौ नों सानफ्रोमबो मन्दिराव लांनानै थुखैहैयो, बेखौ ना बले नों दैमायाव लांनानै थुखैहैयो, बेखौ ना बले नोङो हाथाय बाजाराव लांनानै रंजाहैयो, बेखौ ना बले नों बिबार बागानाव लांनानै रंजाहैयो। बे नोंनि बे समावहाय बिमा बिफाया जेरै खालामो, फिसा बेबायदि परिबेसजोंनो सोलियो। दा बेनिखायनो जों बेखौ गोसोआव लाखिनो नांगोन जे जों बयबो मानसिफोरा, बिमा बिफाफोरा साबधान जानो नांगोन जे उन्दै समाव जों बबे जायगायाव लांनो, ना जौनि महलाव लांनो, जौ दखानाव लांनो, ना बले जों बहाबा सिनेमा हलाव लांनो, ना बले बे गथ'खौ जोङो बहाबा थानसालियाव लांनो, बा हयथ' गिर्जायाव एबा मस्जिदाव, ना बलेबा जों बहाबा बे गथ'खौ जोङो मन्दिराव लांनो। जों बेनि प्रति जों बिमा बिफाफ्रानो सेल्फ डिसिजन थानो नांगोन। बिनि टटेल मेनेजमेन्टआ बिमा बिफानि आखायावनो थायो। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरनाया, नाथाय बे गथ'आ जेब्ला समाव देरबाय, देरनायनि उनावहाय जेब्ला समाव गाव बानाय मोजोमनाय, गावनि मोजां गाज्रिखौ साननो हानाय जाजेनबाय, बे समाव खिन्थु गथ'आ मा बुंसिगोन? जेरावहाय थांनो गोसो गैया, आं थाङा। जेरावहाय थांनो गोसो दं, थांगोन। बरन्स नों बादा होबाय, थांनाङा, थांनाङा बाबा, बेयाव थों थांनाङा, गेदेर गेदेरफोरसो थाङो, उन्दैफ्रा थांनो हामा होनब्लाबो बे नोंनि उन उननो गाबै गाबै नों बादा होसेयावबो, नों बुब्लाबो रायब्लाबो खारफालाङै खारफालाङै नोंजों नों जेराव नों लांनोनो गोसो गैया, बेबायदि जायगायाव खिन्थु बे थांनो मालाबा एमब्रानोबो हासिगौ। दा बेबायदिनो समजों लोगोसे बे जेब्ला गथ'फोरा देरो, अब्ला बिमा बिफाफ्रा बेखौ हेन्देल खालामनो हानाय परिबेसफ्राबो खमायलाङो। बे नेचार देरनायजों लोगोसेनो जों बयबो बेक्तिफ्रा गावनि साननो हानाय हनो हानाय परिबेसा जायोब्ला जोङो गावनि बायदि सोलिनो थाखाय सेस्था खालामो। दा जों उन्दै समाव बेखायनो गथ'फोरखौ मानि सायाव हुदा खालामो, जोंहा गथ'फोरनो मा कनसेपसनखौ जों उन्दै समाव होयो, नैबेनि सायावनो बरसा खालामनानै जोंनि गथ'फोरनि इयुननि सोलिनायफ्रा जायो। दा मानगोनां जोंनि गारजेन नोंथांमोन बा समाजनि साफा साफा समाजनि दायबद्धता गोनां नोंथांमोन, दिनै फैबाय थानाय यां जेनेरेसन नोंथांमोन, दिनै जायफोरा उन्दै बे गाबोन समनिया, दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदि, दिनै जायफोरा उन्दै बे गाबोन समनिया साफा साफा बिमा बिफा जागोन। जायफोरा दिनै बिमा बिफा, बिसोर गाबोन समनिया साफा साफा न'खरनि गारजेन महरैहाय बिबै बिबौ माबा मोनसे सम्पर्कनि, माबा मोनसे सोमोन्दोनि जाहैगोन। दा बे नेचारेल नालाय, जों बयबो सानसे बिमा बिफाया जागोन जेब्ला, जों सानसे बिमा बिफा बयबो जागोन जेब्ला, जों साफा साफा राफोद बिमा बिफा जानो थाखाय जों सिन्था खालामनो नांगोन। जोंनि फिसाफोरखौ जों मोजां लेभेलजों लांनो हायैनि थाखाय, जोंनि जेनेरेसनफोरखौ जोङो उन्दैनिफ्राय मोजां मोनसे परिबेसजों फेदेरनो फोलावनो रोङैखाय, जों बिसोरनो माबे मोनसे बुस्थुखौ होनानै बिसोरनि माइन्डसेटफोरखौ जों थिग खालामनांगौमोन, बे सायाव जों एवार नङामोन, जों एलार्ट नङामोन, बे जों बे समाव साबधान नङामोन। बेखायनो जोंनावहाय बे परिबेसफ्रा दिनै जों बुजिनो रोङैयाव बे समाजनि जेनेरेसनफ्रा बेबायदिनो मिसलिड जादों। मोजां बुस्थुफोरखौ जों गोबां धोरोम बिजाबफोराव नाय, जों गोबां गियानि बेक्तिफोरनि खोथाखौ खोनासं, जों अबतार पुरुषफोरनि खोथाफोरखौ खोनासं, जों ऋषि मुनिफोरनि खोथाखौ खोनासं। जों सोरबा साफा साफा गिदिर गिदिर धर्म गुरु, गियानिबान बेक्ति मेला दङ, गासैबो ससाइटि, गासैबो धर्म नितिफोराव दङ। समाजनि गेजेराव, मानसि समाजनि गेजेराव बेबायदि गियानि मानसिफोरा गोबां दङ, गोबां दङ। होमब्लाबो जों एगेर बेगेर नङा, जों सिनायनो नांगोन जे सोर बादिया सदनितिनि मानसि। बेफोरबायदि मानसिनि दारैबो जों बेफोरबायदि गियान आयत्तफोरखौ खालामनो हायो। दा जों बेबायदिनो बैबायदि मानसिफोरजों जों जोंनि फिसाफोरखौ बोरैबा मोजां जायो, सत नितिनि थाखाय जों सेस्था खालामनांगोन। अब्ला जोंनि फिसाफोरा जोङो देरनानै बिसोरो मालाबाबो गाज्रि नितिनि गथ' जाया। जों दिनैहाय समाजनि गेजेराव मानसिफोरा साफा साफा दिनै ससियेल मिडियाफोराव, जोंनि ससियेल मिडियाखौ नाय, ससियेल मिडियायाव गोबां माने इल बिहेभनि गथ'फोर, गोबां गथ'फोरा मान सनमान जेबोखौनो बुजियै, बेफोरबायदि परिबेसजों सोलिग्रा गथ'फोर दं। माथो खालामबावनो? दिनैनि समा बिमा बिफाफ्रा बेखौनो साननानै थाबाय, समाजनि गार्जेनफ्रा बेखौ साननानै थाबाय, बे माथो खालामबावनो, दिनैनि थासारि बेनो जाबायब्ला। नाथाय ससियेल मिडियानि जुग फैनाया, ससियेल मिडियानि ढौ फैनाया गाज्रि नामा? बेथ' गाज्रि नङा। दा गासिबो बिथिङावनो, गासिबो परिबेसावनो, गासिबो स्कपावनो नेगेटिभ आरो पजिटिभ साइड थायो। ससियेल मिडिया फैनायाबो नेगेटिभ पजिटिभ मोननैबो साइडखौनो लाना फैदों। नाथाय बेहाय जेसेबां दूर नेगेटिभनि पइन्टसफोरखौ जों दिनै बाहायो, पजिटिभनि पइन्टसआबो एसेबो खम नङा। नाथाय जों साबेसे मानसिबो ससियेल मिडियाखौ पजिटिभ लाइनजों इउज खालामो? खुब खम मानसिफ्रा खालामो, बांसिन मानसिफ्रानो बेखौ मिसइउज खालामो। बेबायदि दिनैहाय ससियेल मिडियाआव बेखौ जों बिनि नेगेटिभ साइडजों मिसलिड जाबाय नालाय, बा बिनि नेगेटिभ साइडजोंसो जोङो इनभल्भ जानानै जोङो दैदेन जाबाय नालाय, बेखायनो दिनै ससियेल मिडियाया समाजनि थाखाय नेगेटिभ रिजाल्ट लाबोबाय नै माखासे। नाथाय जायफोरा ससियेल मिडियाखौ मोजां खामानिजों बेबहार खालामदों, मोजाङै बाहायनो रोंदों, बिसोरनि थाखाय ससियेल मिडिया इउनिभार्स जानानै दं। दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों सारा जगतनि खोथाखौ बिसोरो अध्ययन खालामदों, बिसोरनि लिरनायाव सापर्ट खालामदों, फरायनायाव सापर्ट खालामदों, गियान बुथुमनायाव सापर्ट खालामदों, बिसोरनि थांनानै थानायनि जिखि जाया बेफार बानिज्यआव सापर्ट खालामदों। थ' ससियेल मिडिया मोनसे बिराद मोजां सोलोंनायनि प्लेटफर्म, मोनसे मोजां इनस्टिटिउसन बेबायदि बिथिङाव। नाथाय दिनैनि समाजावहाय बिनि गेजेरावबो जों गोबां मानसिफोरखौ मानो जोङो गाज्रि नेचारजों बा समाजखौ मा होनो बेखौ, समाजनि सोदोमस्रिखौ, समाजनि जि मोनसे सोदोमस्रि, मानसि समाजनि जि मोनसे सोदोमस्रि, बेखौ बुथारनाय, बेखौ बोलि होनाय, दिनैनि समाजाव जों जुदि नायोब्ला जों बेखौ नुगोन। दा बेनिखायनो बेफोर मानो जादों? बिनि थाखाय बे बोलि होग्रा, समाजनि बोलि होग्रा बा समाजाव दिनैहाय बै मानसिफ्रा, जायफोरा समाजनि सोदोमस्रिखौ बोलि होदों, बे व्यक्तिफोरनि थाखाय बे बिसिनि दाय नङा। बेयो बेनि दाया पेरेन्टस, जों जाय बिमा बिफाफोरा उन्दै समाव बिसोरनो सत नितिखौ फोरोंनो हायाखै। बै सत नितिखौ उन्दै समाव जों फोरोंनो हायियानो जोंनि गिदिर गोरोन्थि जाबाय। आरो जाय फरजायाव दिनैनि समाजनि गथ'फ्रा नैबेबायदि मोनसे मिसलिडेड परिबेसनि गेजेरजों गावसोरनि जिबनखौ दैदेननो जागायबाय। बेखौनो बुंदों जे जों मेचिउर नङाब्ला, जों मेचिउर जायाखैब्ला जों संसार हेन्देल खालामनो नाङा। नङाबा बे खालि देहानि, गावनि गोसोनि रंजानायनि बादै जेबो जानाय नङा। बे सरासर जगतआव जेरै परमात्माया सृष्टि खालामो, सरासर जगतनि जिबि जिराद, एम्फौ एनला, मानसि जिखिनि दङ मानो, जायखि जेरावखि थाया, बाराव थाग्रा जिबियानो जा, मेगनजों नुनाय जा, मेगनजों नुयि जा, बुहुमाव थाग्रा जा, बा हयथ'बा दैयाव थाग्रा जा, जिखि जाया जिबिफोरनि, गासै बे मुलुगाव थानाय जिबिफोरनि, बिफां लाइफां गासैबोनो सृष्टिकारि जाय परमात्मा, बे जेरैहाय सरासर जगतखौ सृष्टि खालामनानै खाङो, बिनि लालन पालन गासैखौबो खालामो, जों मानसिफोरा जिबिफोरनि गेजेराव श्रेष्ठथार जिबि, गियानिसिन जिबि। बे हिसाबै जों मानसिफोराबो परमात्मानि जि सिस्टेम, बेबादिजों जोंबो थांनो नांगोन। परमात्मानि जि सिस्टेम, जों बेबायदि सोलिनानै थांनांगौ जायो। जोंबो जोनोम होदों। परमात्मा जेरै जोनोम होयो, जोंबो जोनोम होयो। डिफारेन्सआ बेल', परमात्माया गावनि गासै फिसाफोरखौ बिराद मोजाङै जथ्न लानानै खैफोद गैयै परिबेसनि गेजेरजों गासै जिबिफोरनो बे परिबेसखौ होयो। नाथाय जों मानसिफोरा जोङो जोनोमल' होनो रोंगौ, नाथाय जों जथ्न लानो मोजां रोङा जों मानसिफोरा। बे मानो जादों? जोंनाव थोजासे गियान गैया, जोङो मेसियर नङामोन संसार दैदेननो थाखाय बेबायदि। दा बिनि गेजेरजों मा जायो? बे गंसे न'खराव सासे गथ' नेगेटिभ एटिटिउडनि बा हयथ' बेड मेनारनि गथ' जुदि डेभेलप जायोब्ला, सासे गथ' देरोब्ला अगियान बिमा बिफा, नों जाय गथ'खौ दिनैहाय, थारमाने आं बुंनो नागिरनाय बाथ्राया नैबे, जाय गथ'खौ नों दिनैहाय हयथ' मोजां मोनसे जथ्ननि गेजेरजों, मोजां सिन्था सरसानि गेजेरजों फेदेरनो फोलावनो हायाखिसै, बे गथ'आ गाज्रि नेचारनि गथ' जाबाय। सिन्था सरसा, आखुफ्रा, खामानि मावनायफ्रा, बेनि राव बावफ्रा गाज्रि जाबाय। बे गथ'आ गाबोन जुदि बिमा बिफा जायोब्ला, बेबोथ' बिमा बिफा सानसे जागोन ना? अब्ला बिनि जेनेरेसना मा जागोन? बे गाव जेरै बेखौसो फोरोंगोन ना? अब्ला आफ्टारअल माने मा, गाज्रि नेचारनि मानसिफोरनिबो जेनेरेसन नै फारि फारि जालांसै आरो प्रिथिबियाव बिदिनो जायो। गतिके सासे मानसिया बा सोरबा बेक्तिया गाव मेसिउर नङै अबस्थायाव, साननाय हनाय, गियान बेबस्थाजों मेसिउर नङै अबस्थायाव जुदि बेबायदि संसार दैदेननानै जुदि गाव एसेबो सेस्थाबो खालामला, बिदिनो जेरै दं ओरैनो बे इमेसिउर मोनसे माने माबाजोंनो, सिन्था सरसाजोंनो बे जुदि दैदेनोब्ला, होनब्ला मा जायो? बिसिनि जेनेरेसना बिसिनि न'खरखौ नस्थ' खालामा, बे सारा मानसि जगतनि गेजेरावनो नै दिनैहाय जाय जादों। बे देरबाय, बेहाबो संग जागोन, बिनि साननाय हनायफ्राबो प्रभाब गोलैगोन। आरो बेबायदिनो जों साफ्रोमबो जे एवार नङा, बे साबाबिक खोथा। जोङो बिमा बिफा हिसाबै जों ए टु जेड रल लानानै गथ' दानो हायो, बे नङा। दा जुदि मोजां गथ' जायो होनब्ला बे मोजां गथ'आबो संग नागिरगोन। अब्ला बे मोजां गथ'नि गेजेरजों जों गोबांखिनि जोंनि गथ' गथाय, समाजनि गथ' गथायफ्रा सासे सासे मोजां गथ' जानायनि मोनसे मोजां परिबेस मोनो। दा बेनिखायनो दिनैनि समाजाव गाज्रि नेचारनि गथ'फोर, जेरै जों लाजिनो रोङै, अगियान, अमान्य परिबेसफोरजों जायफोर गथ'फ्रा गावसोरखौ दैदेननो हमदों, बे बिसोरनि दाय नङा। बिनि दाया उन्दै समाव बिसोरनो सत नितिनि आसोल जि मोनसे सक्ति, साननायनि, सिन्था सरसानि, बेखौ पेरेन्टसफ्रा इन्ट्रडिउस खालामनो हायाखै। जाय समाव जोङो बिसोरनो सत निति होनांगौमोन, बे समाव बिसोरनो हयथ' जों सत नितिनि सोलाय जों हयथ' दस्रा सिन्था सरसाफोर, फां फुं, रंजा बाजा होदों। बेखायनो साबधान। जों जायफोर मानसिफ्रा दिनै सचेतन मानसिफोराबो रंजा बाजानि नामावहाय जों ससियेल मिडियायाव गाज्रि गाज्रि भिडिअ खालामदों, गोसोआव लाखिनांगोन। नों दिनै जायफोर गाज्रि भिडिअ खालामगोन रंजानायनि थाबाव, नोंनि ससियेल मिडिया, नोंनि बे भिडिअआ गाबोन बोरै बोरैहाय नोंनि फिसानि मेगनाव देरबा गोलैफिनगोन, नों आगोरखौ मोननाय नङा। जाय समाव नोंनि फिसानि एटिटिउड, नोंनि फिसानि मेन्टेलिटिखौ, नोंनि जेनेरेसननि मेन्टेलिटिखौ नों बिराद गिलु बालु रोखोमैहाय माने मा होनो साजा होनाय जागोन, जायजों नोंनि जेनेरेसनाबो मालाबा बा सोर जायजोंहाय मा जानो हागौ, मिसलिड जानो हागौ। आरो बेखायनो जों साबधान जानांगौ। जों जेखौ मावो बेखौ साननानैसो मावनांगौ। जेखि जाया खामानिखौ साना हवा दामाव। रंजानाया दसेनि, बे दसेनि रंजानायनि थाखाय जोङो जायखिजाया रोखोमनि खामानिखौनो मावनो हाया। दे होनब्ला आं बुंबाय जे मेचिउरिटिया माखौ बुङो? बैसो जाब्लाबो मानसिया मेचिउर जायाबो जानो हागौ। बैसो जानायजों लोगोसेनो मेचिउरिटिया फैफायोब्ला मोजां। नाथाय बैसो जानानै सासे 60 इयार्सनि मानसिया संसारावहाय गावनि न'खर संसार दैदेननो, गावखौ सासे पारफेक्ट बेक्ति हिसाबै दैदेननो थाखाय थोजासे मेचिउर बेक्ति नङाबो जानो हागौ। दा नै बेबायदि अब्ला जों संसारखौ दैदेननो नाङा। बेखायनो दिनै जों मेचिउर नङिनि थाखाय सोरनिबा बिजिया खारदों, सोरनिबा फिसाया खारदों, सोरनिबा बिमा फिसाया खारदों, माबा माबि माबा माबि हाबि जाबि, जायफोरखौ जों गोदो गोदाय जों खोनायामोन। जों दिनैनि समाजाव नाथाय बेफोरखौ बिराद खोनायो। खार'ना बेनो जे गोदोनि समाजफ्राव धर्म नितिनि प्रति गोबां नांथाबनायखौ जों मोनदाङोमोन। निति नियम, हामा हामो होननाय बुस्थुफोरखौ गोबां सानोमोन। नाथाय दिनैनि जेनेरेसना जुदिअ साननाय हनाय दिगजों खुब माने राफोदसिन जादोंब्लाबो, नाथाय आध्यात्मिक सिन्था सरसाफोराव, माने आत्मस्वरूप जे सिन्था सरसाफोर। बेफोर सिन्था सरसाफ्राव जोबोद खमायलांनायखौ जोङो आन्दाज खालामनो हायो। जोंनि सिन्था सरसाफ्रा धर्म दिगजों सम्पर्कफ्रा खम जाबोदों। जोङो बेद बेदान्त फरायनांगोन, जोङो गिता फरायनो नांगोन, जोङो बाइबेल करान फरायनो नांगोन। धर्मनिति जों दिनैहाय जाय धर्मनितिफ्राव जाय बिजाबफोर दं, फराय सान। जों जोंनि महर मोखांखौ साफा साफा अबथारफोरनि आयनायाव नायनो नांगोन। जिसु ख्रिस्टनि, हजरत महम्मदनि, गौतम बुद्धनि बा दिनैहाय जों गोबां दङ। कलि जुगनि जोंनि जोबथा अबथार परमहंस शिबनारायण स्वामी बे बाबानि, दा बेबायदिनो गुरु नानकनि, बेबायदि गोबां जोंनि गेजेराव अबथार। 1,20,000, 1,20,000 बे अबथारफोरनि जोङो मोखाङाव जोंखौ नायनो नांगोन। बिसोरनि गुबै रुपजों जोंनि गुबै रुपजों गोरोबा, नाथाय बिसोरनि गुबै रुपजों जोंनि रुपफोरखौ जों फोसाबनो नांगोन। दा बिसोरनि बुंनाय बोसोनफोरखौ जों मानि, बिसोरनि बुंनाय बोसोनफोरनि प्रति जों अध्ययन खालाम, नंगौआ मा, नङाया मा। बेनि गेजेरजों साफा साफा जोङो सत नितिनि मानसि जानो थाखाय परिबेस जागोन निस्सय, आं बेखौ सानदों। बेनिखायनो जोङो दिनैनि समाव सासे मेचिउर बेक्ति जानो थाखाय परिबेस बोरैबा लाबोनो हायो। बेनि थाखाय बिमा बिफानि दायबद्धता दङ। बेनि थाखाय ससियेल इन्टेलेक्ट, समाजनि ससियेल इन्टेलेक्सुयेलफोर, ससाइटिनि सासे गोरों गोरा बेक्तिफोर, बिसोरनाव बिबान दङ। दिनै गोबां जातीय संगठननि दैदेनगिरिफोर बिबान दङ। दिनैनि समावहाय जायफोर साफा साफा गिदिर पलिटिसियानफोर बिबान दङ। दिनैनि सेरावहाय थानाय गामि दैदेननाय सोरबा गावबुरा, सोरबा सेक्रेटारि, सोरबा माबा माबि गामि आफादफोराव थायो, दा बिसोरनि बिबान दङसै। दिनैनि समाव, दिनैनि नैबे समावहाय धर्म समाजखौ दैदेनग्रा, मोनफ्रोमबो समाजनि धर्म निति दैदेनग्रा साफा साफा धर्म गुरुफोर दं, बिसोरनि सायाव बे बिबानफ्रा दङ। दा नैबे परिबेसनि गेजेरजों थाङोब्ला समाजनि नैबे जेरै गिज्रा मोनसे परिबेस, जे मोनसे पलिउटेड मोनसे ससियेल इमेजफोर, बे परिबेसा गाबोन समनि फोसाबजागोन। शिक्षा नितिजों जोंनि गियान नितियाबो, जोंनि धर्म नितियाबो डेभेलप जाफायोबासो जोंनि गुबै मेचुरिटिया बेरखाङो। आं बेखिनिखौनो बुंबाय, बिदिबा एसे गोलाव जाबाय। गोजोन्थों।